नै माथो दाउसो देलायसो आया दाउसो देलाय मा जाखो ओइ दाउसो देलाय नै माथो थैबो ओंखारगासिनो मा जाखोथाय बेबा हेलौ आदा बमब्र दाउसो देलायखौ सोरबा माबा खालामनानै गालांबाय खोमा जि थै ओंखारदों जागोन दे नों थाब फै आङो एम्बुलेन्सबो लिंहरनि ओइ दाउसो देलाय मा जाखो हरखाबनो एम्बुलेन्सआबो फनखौनो दाबो थिखोआ हेलौ लाब्राफारायाव सासे मानसि गाहामैनो जखम जानानै दं थाब फै दाउसो देलाय हरखाबनो मा जाखो दाउसो देलाय घबराने की कोई बात नहीं है बानलू बेदांग सिकिरी बिल्कुल ठीक है। क्या मैं जान सकती हूँ सिकिरी को क्या हुआ है? यूं ही नहीं बता सकते। आप सिकिरी की हो कौन? मैं उसका फ्रेंड हूँ। अगर आप उसका फ्रेंड है तो मैं आपको ये डिटेल्स नहीं दे सकती। तो किसी घर का मेंबर को बुलाइए। डॉक्टर घर के मेंबर को बुलाने की जरूरत नहीं है, मैं ही उसका गार्जियन। मतलब आप उसके बॉयफ्रेंड हो? हाँ। अभी सिकिरी को बहुत ज्यादा रेस्ट की जरूरत है और ऊपर से गुड न्यूज हमने सिकिरी का 2 किडनी नहीं सिर्फ 1 ही किडनी डोनेट किया है। क्या सच में सिकिरी ने डोनेट किया है? हाँ उसने जंगलारी के लिए ये सब किया है। बाकी मानना पड़ेगा बहुत दिलदार लड़की है। के जमाने में इस तरह का लड़की मिलना बहुत ही मुश्किल है। अपनी गर्लफ्रेंड को अच्छे से ध्यान रखना। और जंगलारी भी ठीक हो जाएगा। हमने ऑपरेशन स्टार्ट कर दिया है और गुड न्यूज ये भी है जंगलारी को 2 किडनी की नहीं 1 ही किडनी की जरूरत है। हालांकि सिकिरी ने खुद का किडनी को 2 को भी डोनेट करने वाली थी। क्या 2? हाँ 2 किडनी डोनेट करने वाली थी। पता नहीं इस लड़की को क्या हो गया, अपने आप को सोचे बिना किसी और को किडनी डोनेट करने जा रही थी, वो भी 2। इसलिए मिस्टर बानलू बेदांग सिकिरी का अच्छा से ख्याल रखना ठीक है? ओके सिकिरी नों आंनो जेबो खोन्थायालासेनो एसेबां गिदिर डिसिसनखौ मानो हारसिंनो लाखो? नों मानो एसेबां अख्रा सिकिरी? नों जोंलारिनि थाखाय एसेबां गिदिर सेक्रिफाइस खालामबाय। जाम्बि नामा नों सिकिरी? खमसे खम आंनोथ' खोन्थानो हायोमोन ना नों? मानो बिदि नों सिकिरी? मानो बिदि? बानलु बेदांग सिकिरिया दा माब्रै दं? माब्रै थानांगौ? एसेबां गिदिर सेक्रिफाइस होबाय सिकिरिया दिनै गावनि मोनसे किडनिखौ होनानै लाबाय जोंलारिनो। बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों। दिनै नों मानो जोंलारिखौ बासायनायाव एसेबो एफर्ट होनो हायाखै? लाजिनांगौ नों एन्टनिय' लाजिनांगौ। आं जेबो बुंला खालि बेखौल' बुंगोन बिमानि एगेन्स्ट जेबो बुंनो हायाबा नोंहा मोजां मोननोबो मोन्थाय गैया। बे खोथाखौ गोसोआव लाखि। आयै थाबैनो फैगासिनो आं। नों मानो इसेबां गाज्रि हाबा मावखो आयै? बे बाराव आं नोंखौ मालाबाबो निमाहा होआ मालाबाबो। हेलौ गुमै आंनि मुङा फरदा। नोंजों आङो सिनाखिखौनो मोजाङै जानो मोनाखै नाथाय नोंखौ दा लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय गुमै। थेंक इउ। नोंनि गाराङाबो माथो जोबोद मोजां। आं हले बिराद मोजां मोनबाय नोंखौ। लोगो जानो हागोन ना? जाथि माला फैनाय नों न'आव? दासो मोनफैदों आं खामानिनिफ्राय। बिदिब्ला नों जोबोद मेंबाय गुमै। आं नोंनि थाखाय थान्दा निम्बु पानि नारें बिदै बानायहैनि। लोंगोन ना गुमै? औ लोंगोन। थेंक इउ। दरजा होनखायो आंखौ दरजा होननानै मिनिनाङा। मानो मिनिनांगौब्रा दाथ' दरजाजों लोगोसे पर्दाबो फैबायना। सानैजों दरजा पर्दा जालायबाय थाया माने। बे साइज गैयि मानसिजों आंखौ दाबुं। बे पर्दाया आं बायदि जानो थाखाय 10 बार जोनोम लानांगोन आरो बे पर्दाया साइजआनो गैया आं बायदि। माथो होनबावनोलै आं नोंसोरनि सिख्लाफोरनि खोथाखौलाय। जाथि नोंना गार्लफ्रेन्ड दङ ना गैया? गैया। दासिमबो गार्लफ्रेन्ड बानायनानै लानो हायाखै? नागिरनानै होलाय सासे। आंना रावबो लोगो गैया। मानो लोगो गैया जानांगौ जाखो? सासेथ' आंनि थाखाय नागिरनानै होनो हायोना? आं मिन्थिया। आं हिन्जाव दालालि नङा जायनो मोननि हिन्जाव नागिरनानै होनो। आच्छा नोंनि बयफ्रेन्डआलाय? गैया आंहा रावबो बयफ्रेन्ड। माथो दानि सिख्लाफ्रा बोराय हौवासो गोसोथोयो। नोंनाबो सोरबा बोराय हौवा दङ नामा? जानला मानला बुंलाबायनाङा। रावबो बोराय हौवाखौ गोसोथोआ आङो। फोथायनो नों गोब्राब मोनलायलांसै ना दरजा। आं बुंखाबायना आंहा रावबो बोराय हौवा गैया। नोंनासो सोरबा बुरि हिन्जाव दङ नामा? थानोबो हानाय। मानो होनोबा सिख्लाफोरखौथ' मोनखाला। बेनिखायनो हाबा जानाय हिन्जावफोरजोंसो रायलायो आं। गुमै आं नोंनि थाखाय गुसु नारें बिदै बानायनानै लाबोबाय लोंदो। थेंक इउ फरदा। जेबो नङा नोंनि थाखाय बेफोर नर्मेलसो गुमै। जागोन दे नेक्स्ट टाइम नोंनावनो बिबावगोन आं। जाथि औ बुंदो मा बुंनोमोन? आं बे पर्दानि खाथियाव बुङा। आच्छा मा खोथा? आं बुंबायना बेनि खाथियाव बुङा। बाहेराव फै। आच्छा दे। दरजा गालिया
आंखौ गुमै नारजिजोंबो रायलायनो होआ आरो जाथिजोंबो। गुमै नारजिखौ नङा आंनो जाथिखौसो नांसिगौ। आंनो बेखौनो लागोन, बेखौनो नांगौ। हाबा जानाय हौवाफोरखौ गोसथोनाया मोनसे गाज्रि ट्रेन्ड जाबाय। मालायनि हौवा सेख'ना लागोन आं, माने मालायनि बयफ्रेन्ड। हाबा जानाय हौवाखौ लाया, सेंग्रा मोजां मोजांखौनो बारसिनगोन बाला। मा जाखो दरजा गालि? मानो लिंनानै लाबोखो नों आंखौ? आंनि गोसो। मा? औ आंनि गोसो। नों बांद्राय रायलायबाय थानाङा फर्दा गालिजों। मानो? ओरैनो बारा मोजां मोना आं बेखौ। आच्छा, नों मोजां मोनाबा आं रायलायनाङा नामा? ओहो, रायलायनो मोना। मानि थाखाय? ओरैनो मानि मुनि सोंबाय थानाङा। मा मोनदों बेवहाय? एफा सान्दुं गोसायाव? बबेनिफ्राय फैखो नों? मोनसे खामानियाव थांदोंमोन आं। बिराद गरम जाथारबाय थां न' सिङाव। खामानि मोनसे थिननायखौबा दाबो मावाखैना। न' गेस जोबनानै दङ, बेखौ लायनानै फैथां होननानै थिनलांदोंना थिनलाङाखैमोन आं नोंखौ? बाजै आं बावदों, जाथिखौ लानानै थांगोन आं। माबार खालाम। जाथि थौना। बहा थांनो? गेस सिलिन्डार लायनि। आच्छा, थौ। जाथिखौ नों गावनि हासबेन्ड खालामगोन आं। बोराय हौवाफोरजों लाइन मारि मारि अहानाय मोनबाय। बोराय हौवाफोरा फैसा थाखायावल' मोजां, अननोबो रोङा। बेनिखायनो सेंग्राफोरखौसो फथायगोन आरो जाथिखौ लागोन। नङाबा मालाबा दावदैयासो फैलाबायबा मा जानांगौ जाखो? हाला सिंसिं जागोन। आफा! जेबो बिनाङा आंनाव, जेबो गैया। आफा, मा खालि बिनायल' मोनथियोब्रा, आं जेबो बियालाय। माने आङो बिनोनो फैमारदों। मा खिनांगौ नोंनोलाय? आंनोथ' खिनाङा, नाथाय माखासेनो आदार हैनांगौ जादों। सिख्लाफोरनो नामा? बे खामानिया नोंजोंसो समायलै आफा, आंजों समाया। नोंबा सोरजों लाइन मारिखुमानानै दोनदों? सोर सासे सिख्लाखौबा नोंबा रुम भारा लानानै दोनखुमादों? ओइ, साबबागाय सिखोमानानै आखाइ दाग दोनगोन आं। आफा, उनाव खावलाय फारनैखौ आराम थाव लगायलायनानै फाथिनानै होगोन आं। बिनि सिगां आं माखासे मानसिफोरखौ हेफाजाब होनो गोसो जादों। मानि हेफाजाब? मा मिनिस्टार बानायगारो तु? शिबसागराव जे एसेबां गिदिर दैबाना जादों, पात्ता मोनदोंना मोनाखै? बेवहाय फैसा हैनांगौ आं मानसिफोरनो। मालानिफ्राय एसेबां अनग्रा जाखो नोंलाय? गावनि जायगायावनो एसेबां दैबाना जानाय नुबोबाय धेमाजियाव, लखिमपुराव। दा बे शिबसागरनियाबो एसेबां खस्थ' जादों। बिसोरनाथ' जोंनिख्रुइ बांसिन जाबावदों। बेनिखायनो बिसोरखौ अननांगौ, बिसोरनो बुस्थु हैनांगौ। आंनो हर फैसा थाइनै थाखाया मोनसे। बड'लेण्डआ आंनि खाथियाव मोनब्ला आं बयनावबो थांनानै बिहैगौमोन आं। दा आंनि खाथि नङा नालाय। नोंनाव बिनोसै, जायगायावनो जादों जेब्ला जोंनिथिंजायनो। बेनिखायनो जों अनलायलायाबा सोरथो अनलायलायगोन? दिनै शिबसागराव जादों, गाबोननो हौ जोंनि लखिमपुर धेमाजियाव सफैगोन। होमबा मा खालामगोन? जोंनासो गाज्रिसिनबाव दैबाना जाबावबाथाय। चाइनानि दैया फैबा बै समाव नोंनि खुगाया बासायाना आफा। बेनिखायनो फाला बदलसो। दा जों बिसोरखौ बासायहैनांगौ, उनावहाय जोंना दैबाना जाबा बिसोर जोंखौ बासायफैगोन। बिराद हौ बखिग्रा जादोंना? नोंखौ क'क्राझारावसो दोनहरनोसै आङो। ओरै जायगा नायनानै हा बायनानै नोंखौ क'क्राझारावनो थिनहरनोसै आं। मोजांसो क'क्राझाराव थाहैनो मोनबाथ'। क'क्राझाराव थाहैगोनब्रा आङो। थाहैनो मोननायावसो गाबो आं। दाद साला। जायखिया फैसा हरदोलै आफा, आंनो फैसा हरदो। आच्छा बारु, थाइबानि लारु लानानै थां। नोंमानाव जा एसेखिनि फैसा होनानै दोननो, बेखौ लानानै थां। थेंक इउ। ओइ साला, मारै दलरखौनो थानो मोनलाब्रा आंलाय। एखनबा दाउस्रि देलायजों बायदिसिना खालामजायो, एखनबा माबा हिनजावनो खारजायो, एखनबा माबा मिबि नै दैबाना जालायबाय माबा मिबि। आं सानसेनि थानो मोनमारला नामाब्रा? ना ग्रहफ्रासो गाज्रि सोलिगासिनो दङलै? ओइ साला, अजानावनो थांनानै सोंहैमारनांसिगोन। सोरबा गोरों अजाफोर दङबा खबर लानांसिगोन। हेलौ, दाउस्रि देलायखौ सोरबा गावबाय? आंलाय मानो गावलाबायनांगौ जाखोब्रा दाउस्रि देलायखौलाय? मैला मैथा मा बाथ्रा दिहुनोब्रा? आंलाय मानो दाउस्रि देलायखौ गावनांगौ? आं रोंला। दाउस्रि देलाया सोरबा गावनानै थांलायबाय, दाउस्रि देलाया आंहा दाय मोनलायबाय। माने नैबे अमा राजाखौ मा साननानै लामादोंलै मानसिफ्रा? मा साननैसो आराम सिरि रावखौबो जेबो एग्राङिखाय माने आंखौ एग्रांबाय थानो मोजां मोनदों मानसिफ्रा। माने एग्रांबाय थानो मोजां मोनमारदों। मा जाखो? नोंबो मोजाङै निउस लाबोनबा लाबो, मिथिबायना? नोंनि सायावसो आसा दंसै आंहा। खालि गासिबो गरमा गरमेल' खबर होबाय थायो आंनो। बास, गाज्रि निउसानो बास। बमब्रमाया आंखौ फन हरनानै दाख्राय हरदों बास। बमब्रमाया नोंखौबो फन हरदों होमबा? दासो आंनो दाउस्रि देलायनि लोगो सासे फन हरदोंमोन। बहा दङलै? बहा गोलैसोनानै दं बे दाउस्रि देलाया? बास, दाउस्रि देलायखौ सोरबा गावथारमारबाय बास। मा? दायखौ नोंखौसो होदों बास। बमब्रमाया नोंखौसो रायगासिनो बास। आंहालाय अबेनिफ्राय फैलायखोब्रा? मानसिया थैबाय दं दाउस्रि देलाया? थैथ'वाखै बास, मेडिकेलाव दं। र' लोगो हमैगोरनि आं। बिनि उनाव थैबा थैथोंसै बियो। हैद साला, मानसिखौ बिदिबो बुंनो हामाना। साला रागा जोंबा बुंफ्लांनाय जायोब्रा। माथो खि मोनजानाय आंहाल' दाय नांबाय थाखोब्रा। सोरजोंबा आवलायलायखो आंहासो गेजेराव। बास, हस्पिटालाव थांनोबा आं गारिखौ रेडि खालामहैनोसै बास। थां। ओमफ्राय मोनसेबाव बास। एबारबा हले नोंनि खुगाखौ सेरखावनानै मैदेर सोगोन आं, मैदेर। मिथिबाय? मोजां बाथ्रा खिन्था आंनो। बास, रुमबां एक्ट्रेसजों लोगो हमहैदों एमाव बेथाया। आच्छा। बास। साला मालायखौ मोना नोंखौनो जांख्रि दांगोनलै आङो। आलाबा मोजां खोन्थामाराना नों आंनो खोथाफोरखौ। माथो खालामनो बास? गारिया रेडि खालामबाय थां।
साला रुमबां एक्ट्रेस जायो मावराजाजों जुदि डेटिं सेटिं खालामो अब्ला आंखौ खोन्थानाबा मा जानांगौ जाखोब्रा आल्ला आं रोंलालै रायजोफोरा सोरबा आंनो आइसक्रिम थान्दा गुसु दौफैदोलै आं खर'आ जाला बेनि सायाव दाउसो देलाय साला बे थैबा मा जानांगौ जाखोब्रा थैजानोबो बायो मानसिखौ गैया जाजानोबो लुगैयो बे दाउसो देलायाबो जे आरो सोरखौबा आवथायोलायखो आवलायना लालायखो जाहोगा देखा जायगा केला ना मा बुङो जोंलारि आं जोबोद लाजिनाय मोनबाय आंनि थाखायसो नों इसेबां खस्थ' मोनदों बे बाराव नों जेखौ डिमान्ड खालामो नों मा लुबैयो बेखौनो होजोबगोन आं नोंनि खुसिनि थाखाय गासैखौबो मावजोबगोन नोंनिफ्राय गोजानाव जानांगौबा बेखौबो जागोन अब्लाबो आं नोंखौ मालाबाबो दुखुआव दोनला मानो होनोब्ला आंनि आइयानो गासैखौबो खालामजोब्बाय आरो नों मोजां जायोब्ला आं नोंनि मोखाङाव माबोरै नुजागोन बेनिखायनो जोंलारि दिनै आं न'आव थांनो नागिरदों सैथोखौ मालाबाबो लाखोमानो हाखाया सैथोखौ जेब्ला मिथिगोन नों आंखौ मुगैखागोन बेनिखायनो जोंलारि आं न'आव थांनानै आइखौ मा साजा होनांगौ मा खालामनांगौ आं न'आव थांग्रोनोसै जोंलारि थाबैनो हाम